VCDC चेयारमैन अनजालु दैमारी बिथाङा गावनि PhD सिङाव थानाय गासै 79 जन मेट्रिक फार्स्ट डिविजन बा थार्ड डिविजन गासै टोटेल आरो हाई सेकेन्डारि 31 हाई सेकेन्डारि फार्स्ट डिविजन थार्ड डिविजन बा सेकेन्ड डिविजन टोटेल बे 110 फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ बिथाङा गांसे आर'नाइ गंसे खोलोम आरो गंसे डायरि होनानै बिथाङा बरायदों आरो बिनि थाखाय बिथांखौ जोबोद साबायखर बावदों। सासे VCDC चेयारमेनाव बेबायदि थाखा फैसा गैया अब्लाबो बिथाङा दि गावनि सिङाव थानाय बर'आनो जा गुबुन गुबुन हारियानो जा जाय बिथांमोना दिनै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि पास खालामबाय बेखौ बिथाङा गावनि थोब्ले माब्ले गेजेरजोंब्लाबो रांखावरि आंखालनि गेजेरजोंब्लाबो बिथाङा बरायदों आरो बे ओनसोलावहाय दिनै भाइस प्रिन्सिपाल सोरबा गुबुन गुबुन गुरखा समाजनि दैदेनगिरि बा बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बा जोंनि धोनस्री समष्टि TLCC चेयारमेन पेरेन्टस बडिनि आफादगिरि बा वमेन बिफाननि आफादगिरि बिथांमोनखौ लानानै आरो VCDCनि मेम्बार्स आरो प्राइमारि कमिटि गासिबो जयै बेवहाय बरायबाय आरो बेवहाय मिरु UPPL निफ्राय युथ सेक्रेटारि कुणाल रय बिथाङाबो नुजाफैदों आरो जोंनि धोनस्री समष्टिनि सिङाव थानाय डिस्ट्रिक्ट लिडार अमित तामां बिथांमोनाबो दङ। थ' जियानो जाया मानो गासिबो पार्टिनि गासिबो दैदेनगिरि बिथांमोनखौबो आङो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय साबायखर बावदों आरो जोङो बेबायदिनो खामानि मावलांबाय थानांगोन। जों बे ओनसोलाव मोनसे समाव जोङो गोलाव सम सोमावसारनानै सोलोंथाइ बिथिं आबाद बिथिं जोंनि बेफार बानिज्य फालांगि बायदिसिना गेलेमु हारिमु बे बिथिङाव जों उन जानानै दङमोन। दिनै प्रमद बर' बिथाङा फैनायनि उनावहाय बिथाङा दिनै सिफ जानानै बे गासैबो बुस्थुखौ नोजोर होनानै ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय सोलोंथाइ बिथिङानो होन खेलायानो होन बा हारिमुआनो होन बा बायदिसिना रांखावरि आरजिनायानो होन गासैबो बिथिङाव नोजोर होनानै बे 2 बोसोर खावसेनि गेजेरावनो गोबांथार हाबाफारि लानानै खामानि मावदों आरो नोंथांमोना बे मोजां हाबाफारि बे हाबाफारिफोरखौ नोंथांमोना बेबायदिनो फोसावलांबाय थागोन बेखौ मिजिंथिदों। दिनै लामा दालां बानायनायनिफ्राय लानानै दिनै सुपार 50निफ्राय लानानै दिनै मिल्क मिशननिफ्राय लानानै दिनै सेरिकालचार मिशननिफ्राय लानानै दिनै बड'लेण्ड डिपार्टमेन्ट खुलिनिफ्राय लानानै गोबांथार खामानि बिथाङा मावदों। थ' जियानो जाया मानो जोंनि पार्टि वर्कार दैदेनगिरिफोरा समाजनि फारफ्रोमबो बिथिङावहाय नोजोर होनानै बेबायदि खामानि मावलांबाय थागोन बेखौनो मिजिंथिदों आरो जोबनायाव अनजालु दैमारि बिथाङा दिनै थोब्ले माब्ले रांखावरिनि आंखालजोंब्लाबो दिनै जे गावनि VCDCनि सिङाव जिखिनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि पास जाबाय बिथांमोनखौ जयै बरायबाय बेयाव राव धोरोम हारिमु सायख'वा जासे आरो बे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनखौ लेंहरनानै बिथाङा बे हाबाफारिखौ जयै लाबाय बेनि थाखाय आं साबायखर बावदों। फैबाय थानाय लाइमोनफोरनि थाखाय नोंथाङा मिथिगौ जों फैबाय थानाय समफोरावहाय जोंनि BTR सरकारा गोबां हाबाफारि लागोन। आथिखालाव दिनै डक्टर फरायनो थाखाय बा इन्जिनियार फरायनो थाखाय UPC एग्जामाव उथ्रिसार जानो थाखाय दिनै सुपार 50 बे मिशनखौ लानानै खामानि मावबाय थादों आरो दिनै जोङो बिथाङा पावाराव फैनायनि उनावनो बै फरायसालिफोरखौ जोथोन लानो बिनि इनफ्रास्ट्राक्चार जिखिनि मुवारि दाथाय बेखौ मोजां खालामनो थाखाय बिथाङा दायथ' लादों। दिनै गोबांथार कलेज बिथाङा नै दाख्लिसो जोंनि अरां माजबाद आरो अदालगुरि बेफोरावहाय कौटि थाखा बिथाङा क्लासरुम एक्सटेनसन बा एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंनि थाखाय बिथाङा गोबां सेंसन खालामदों आरो बेजों लोगोसे गोबां हाई सेकेन्डारि गोबां स्कुल गोबां LP स्कुल मडेल LP स्कुल बिथाङा लुनायनि सिमां नुदों आरो बिथाङा पावाराव फैनानै स्कुल एडप्सन स्कुलखौ जोङो साफा दैदेनगिरिया गंफा स्कुल जोङो दायथ' लानांगोन। सोरबा हाई स्कुल सोरबा कलेज सोरबा LP स्कुल दायथ' लानानै बिनि प्रब्लेमखौ जोङो नोजोर होनांगोन। बे प्रब्लेमफोरखौ जों समाधान खालामनो माखासे थाखा फैसाजों माखासे गियान बुद्धि खौसेथिनि गेजेरजों बिनि थाखाय स्कुल एडप्सन बिथाङा लादों आरो जायनि थाखाय दिनै स्कुल एडप्सननि थाखायनो जानो हागौ बाक्सा जिल्लाया एबार चिरां जिल्लाया एबार मेट्रिकआवहाय अल आसामावनो 88% 68 पइन्ट लानानै मेट्रिकआव हाइस्ट पास खालामनो हाबाय आरो एबार बाक्सा जिल्लाया हाई सेकेन्डारियावहाय बयनिख्रुइ गोजौआव दङ। बे जोंनि थाखाय मोजां लैखोन आरो बाखि जोंहा अदालगुरि बा क'क्राझार जों एसे उनाव जानानै दङ। हाई सेकेन्डारि रिजाल्टआ जोंनि अदालगुरियाव बारा मोजां नङा मेट्रिकआवबो मोजां नङा मेट्रिकआव जोंना 65 बेबायदि दा बेफोरखौ जोङो बोरै बोखांनो हायो बेनि थाखाय निस्सय UPPLआ खामानि मावगोन। प्रमद बर' बिथाङा निस्सय बेनि सायाव मास्टार प्लान लागोन बेखौ जों मिजिंथिदों आरो जों दिनै बेखौनो मावनांगोन। जों बड'लेण्डआ माला जायो माला जाया बेनि थाखाय जुजिनांगोन।
जुजिनाय राजनैतिक भाबै जुजिनाया थांबाय थागोन दिनै बिसिनि उनाव बिटिसि बिटिसिनि उनाव बिटिआर नि जिखिनि दफाफोर थि सिमा बारायनांगौ बेखौ निस्सय राजनैतिक भाबै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL सरकारा बेखौ मावलांबाय थागोन आरो लोगोसे बेजों लोगोसे दिनै सुबुं सम्पद दानाय समाजाव गोजोन लाबोनाय समाजनि मुवारि दाथाय बेखौ साबना हामना खालामनाय बिनि थाखायबो खामानि मावलांबाय थादों जों बे समावहाय जोङो दिनै आन्दलन गैयाब्लाबो जों बेफोर खामानिखौनो आन्दलन बायदि साननानै जोङो खामानि मावलांनांगोन बेखौ जों सानो आरो बेजों लोगोसे जोङो दिनै बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन जाथि माहारि बिथांमोनखौबो जोङो सान्थियै बेयाव थानानै जाहाथे समानैनो आगबारिलांनो हायो बेखौ जों बिनि थाखाय नोजोर होना खामानि मावगोन आरो बिनि थाखायनो बुंदों बड'फाया बुंलांदोंमोन लिभ एन्ड लेट लिभ थांनानै था आरो थांनानै थानो हो बे मन्त्रजोंनो जों थांनानै बे लानानै बे मन्त्रखौ लानानै जों बे ओनसोलाव खामानि मावलांगोन थेंक इउ फरायसाफोरनि थाखाय ओमफ्राय बेयावनो नों दाजाबदेरना होबानो जाबाय दिनै बे समावहाय नुनो मोनदों धनस्रि ब्लगाहाय मेट्रिक आनजाद उथ्रिसार जानाय फरायसाफोरनो आरो हायार सेकेन्डारि पास जानाय फरायसा फरायसुलिफोरनो फरायनाय नुदों बेयाव मा बुङो गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ साबायखर बावनो थाबाय जोंनि बे धनस्रि Vcdc सिङाव जि थांनाय HSLC आरो नै दाख्लै हायार सेकेन्डारिनि जिथु रिजाल्ट फोसावबाय बिथांमोननि फेलिसिटेसन प्रग्रामाव नोंथांमोना नुजाफैनो थाखाय आं साबायखर बावदों दा जोंहा धनस्रि Vcdc हिसाबै थांनाय मेट्रिक आनजाद आरो HSLC आरो हायार सेकेन्डारि बे आनजादाव जोंहा मोजाङैनो मोजां गोबां स्टुडेन्टसफोरा मोजाङै उथ्रिनो हादों फार्स्ट डिभिजन जोंहा मेट्रिकआव 41 सा बेनिफ्राय हायार सेकेन्डारियावबो बिदिनो मोजां पार्सेन्ट लानानै जोंनाव Vcdc हिसाबै मोजां पास खालामदों दा बेयावहाय Vcdc हिसाबै जोङो जोबोर गोजोननाय मोनदों बे हिसाबैनो जोङो जिथु बिथांमोना मोजाङै उथ्रिसारबाय फैबाय थानाय समाव जाहाथे बिसोरनि फिउचार गाइडनि थाखाय मोजां बोसोन मोननो हायो बिनि थाखाय जोङो मोनसे फेलिसिटेसन प्रग्राम लानायजों लोगोसे ओनसोलनि गोरों गोरा बिथांमोनखौ लिंहरनानै जिथु एडभाइस होनाय इनकारेज खालामनाय बिथांमोननि फिउचार ब्राइटनि थाखाय जिथु गोजौ सोलोंथाइ लानायाव माबायदि जोङो आवगायलांनांगोन आरो गोजौ सोलोंथाइ लानायजों लोगोसे गावनि आथिङाव गसंनायजों लोगोसे हारिनि थाखाय बा हादोरनि थाखाय माबायदि जोङो प्रिपेयार जानो हायो मोजां सासे गोग्गो सोलोंसा जानायजों लोगोसे गोग्गो नागरिक जानो हायो बिनि एनकारेजमेन्ट होनो थाखाय जोङो ओनसोलनि गोरों गोराफोरखौ लिंनानै बे प्रग्रामखौ लानाय जादों